बे जाबाय गुवाहाटी रुपनगरनि पाहार जोबोर गोजौ राय सानिफ्राय सिङाव ओंखारबोगासिनो दोङो बिराद गोजौ मायबा कारनाव जुदि बियो जुदि पिसलायोब्ला मानसिया जिउ गोमाखाबाय डेन्जार गोजौ नाय नोंथांमोना बोरैहाय ओंखारबोगासिनो दङ आङो बिराद पिसला अखा हादों अखा हायोब्ला बांसिन पिसला जायो जोबोर रिक्सआव ओंखारबोगासिनो दोङो प्राय 200 निफ्राय 300 मिटार गोजौ बे पाहारा बिराद गोजौ आसरित मोनसे गिख्रंथाव पाहार सानिफ्राय गासै गुवाहाटी सिंनि जायगाफोरखौ नुहुरजोबो सोहोरफोरखौ प्राय 50 मिटार फैबाय सिङाव आरो गोबां थांबावनो गोनां दं गिथावना जायगा आथिंफोरा खमफिजोब्बाय गिनानै गाखोफेरै पाहार ओ माय गड जुदि गोलैब्ला बासिनाय नङा बे पाहारनिफ्राय बे पाहारनि लामाजोंनो बे पाहाराव थानाय मानसिफोरा जोबोर खस्थ' खालामनानै जिउ खुंगासिनो दोङो फरायसालियाव गथ'फोरखौ लाबोनाय सिंनिफ्राय सासिम दै लांनाय गेस लांनाय रेसन लांनाय इटा लांनाय बाला लांनाय न' लुनो थाखाय बिराद खस्थ' दैनि थाखाय बेयाव बांसिन प्रब्लेमा जाहैबाय दैनि थाखाय जोबोर प्रब्लेम जायो दैयानो प्राय गैया होनना बुंजायो पुरा गोजौआवसो दैया दोङो खुङाफोरा गोजौआवसो दोङो बे सायाव बिथांमोना सिंनिफ्राय सायाव थांनानै दै लाना फैनो गोनां जायो जोबोर खस्थ'यै जिउ खांगासिनो दङ आरो फरायसालियाव गथ'फोरखौ बे पाहारनि मानसिफ्रा सानफ्रोमबो लांलाय लाबोलाय खालामो जोबोर खस्थ' जिउ खांगासिनो दङ जोबोर साननो गोनां गोबां बर'फोर दङ बे पाहाराव बर' ट्राइबेल हारिया बांसिन दं बुंजायगोन आरोबाव 200 मिटारसो दंबायो सिंनि जायगाखौ मोनहैनो थाखाय रुपनगर एलपि स्कुलखौ मोनहैनो थाखाय आरोबाव 200 मिटार मिनिमाम 20 मिटार थांबावनांगोन लामाफ्रा जोबोर गाज्रि गेजेर गेजेर अन्थाइनि लामा गेजेर गेजेर बाला पिसला एसेबां खस्थ' जिउ खुंगासिनो दङ बे जायगानि मानसिफ्रा बे मोनसे साननो गोनां बाथ्रा जोंनि बर'फोरा बहाय फैनानै बोरैहाय संसार जागासिनो दङ बे साननो गोनां मेइन प्रब्लेमा जाबाय दै आं दाबो सहैयाखै गोलैबायमोन बायनि कारनिसो हमथानानै थादों मोनबाय दसे सम रेस्ट लाथ'नि प्राय 30 मिनिटनि बांसिन थाबायबोबाय सानिफ्राय दाबो सहैयाखै एटलिस्ट 100 मिटार मिनिमाम 100 मिटार सिङाव थांबावनांगोन बेनि उनावसो जोङो मेन टाउनखौ मोनसिगोन 10 मिनिट रेस्ट लानांगोन बेयाव नङाब्ला जानाय नङा आथिंफोरा खमफिजोब्बाय सिङाव सफैबाय किबा करे गोजौनिफ्राय सिङाव फैनायसिम आंनो मिनिमाम 50 मिनिट समय लाबाय बे जायगानि जाय लकेल मानसि बिसोर जुदि गोजौनिफ्राय सिङाव फैयोब्ला मात्र 10 मिनिटनिफ्राय 15 मिनिटल'सो लायो जों जाबाय गोदान बेनिखायनो आंनो 50 मिनिट सम लाबाय